गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ फिन जासिहरफिननाय जाबाय जोंनि लोगोफोर दिनैहाय लावथि जायखौ बुङो लावथि सर्टआवहाय जों बावहाय जोंनि XNDBफोर दिनैहाय प्रेस मिट मानो होनो गोनां जादों बिथां गबिन्द बसुमतारिया निउसखौ जुदि नायदोंब्ला एसे गोसो होनाया मोजां जागोन मिस्टार फेरेंगा नोंथाङाबो गोसो होनाया मोजां जागोन मानो होनना बुङोब्ला बिथांमोना जाखिनि मोननांगौ मोन्थाय जाखिनि अनसुंथाइ मोननांगौ जाखिनि केस बायनांगौ जाखिनि उइद्र जानांगौ बेफोरबायदिया दिनैसिमबो बायनो थाङाखै ओंखायनो आं बुङो रन्जित बसुमतारि नोंथाङा दिनैहाय EM जानानै दं गबिन्द बसुमतारि नोंथाङा दिनैहाय डिपुटि चिफ जानानै दं ओंखायनो नोंथाङा एसे गोसो होनाया मोजां थ' लोगोफोर बिदिब्ला बिथांमोननि मिडियायाव मा होदों बेखौ एसे खोनासंनानै लानो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो गोसो खुसिजों माने बरायग्रोनानै लाबाय लोगोसे जोंहा बेनो मानो होनना बुंबा जोङो रिहाबिलिटेसनखौ जों मोनफुंजोबाखै दिनै जेन'बा NDBखौ लानानैनो मोनसे एकर्डा जानानै फैदों बा सान्थि सक्तिया जानानै फैदों दिनै NDBया सान्थि मोनदोंना मोनाखै सान्थि जादोंना जायाखै बिथांमोनहा बुंबाय थायो सरकारा सान्थिया फैबाय होननानै दिनै बुंदोंमोन जेन'बा NDBया जेन'बा बिदा फंबाय बा बिमा बिफा बा बिसि फिसाजों सुखु गोजोनै मोनजासिगोन दिनै सुखुखौ जों मोनजादों ना जोङो गाबै जोङो संसारखौ जानांदों दा बे हिसाबै जों बुङो दिनै केस उइद्र'नि खोथा बुंदों केसखौबो जोंनिखौ उइद्र' खालामजोबाखै मानो होनना बुङोबा जोङो नागालेण्डफोर मानि थांनाङो दा दिनै जोङो बेखौनो लादों ज' फेक्सन गासिबो फेक्सन NDBP NDBS NDBRD NDBPD जोङो ज' जानानै जोङो बेखौनो लादों जोंनो सान्थि जुदि सान्थि सक्तिया जानानै फैबायबा जोंनो सान्थिखौ नांगोन सान्थि भाबै जोंनो थांनानै थालांनो हानांगोन दा सान्थि भाबै जोङो थांनानै थालांनांगौबा जोंहा मा नांगौ होननानै बुङोबा जोंनो रिहाबिलिटेसनखौ नांगोन मानो होनना बुङोबा जोंहा NDB हिसाबै जेबो गैया रावनाबो हा हु गैला दिनै सोरबा हमजादों सोरबा माबा मोनसे जादों बेफोराव धोन सम्पति गावबागाव धोन सम्पतिखौ सिलिंखार खालामना लाजोबनांदों दा बे हिसाबै आङो बेखौल' फोरमायो मानो होनना बुङोबा जोंहा धोन सम्पति थांजोबनाय हिसाबै जोंनि बिखायाव एसेबाबो खामनाय थायो गाबखांनाय थायो दिनै खय एकजनाल' मानसि जानानै खय एकजनाल' धोनि जानानै जोंहा मा गोजोननाय दङ बेखायनो समान भाबै आरो होनदों जेरैबायदि जोंना परिबर्तन हिसाबै गासिबो परिबर्तन गासिबो समान जाजोबनांगौ मोनथाया समान मोनजोबनांगौ गिदिर उन्दै खोथा गैया होननानै बे बाथ्राखौ जोंनो बेखेवथियो नाथाय जोङो बे मोनसे राजनितिक सिस्टेम थाङो जों बेखौ बुंनो थांला अब्लाबो जोंहा XNDB जानानै XNDBनि जेनाखि अधिकार XNDBनि जेनाखि मोननांगौ मोन्थाय जों बेखौ मोनजानांगौनि जोङो दाबि खालामो आरो जोङो बुंबावोसो मानो होनना बुंबा 400 जन बा 300 जन बेफोरबायदिल' खोथा बुंबाय थायो दिनै 300 जन 400 जन होननानै मा फोरमान होनो हाखो बिथांमोनहालाय दिनै हाजार मानसिफ्रानो मोनाखै खमबाबो 2000नि बारा दङ 2000 जननि बारा दङ दिनै गासिखौबो होजोबालासिनो दिनै माखासे 400 जन बा 300 जनल' होननानै बिथांमोनहा बै बाजेटखौ मा खालामनो नागिरखो बै बाजेटखौ गावसोर बाहायनानै जानो खायदा खालामदों नामा खिन्थु जोंनिफ्राय मोनजानाय नङा जोंनो सान्थिखौ नांगोन जों असान्थिखौ नाङा नोंथांमोनहा असान्थियाव थानो लुगैदोंबा थानो हागोन खिन्थु जोंनो सान्थिखौ नांगोन अल XNDB हिसाबै मानो होनना बुङोबा जोङो गोदोनिफ्रायनो एसेबां माने मावबोबाय एसेबां माने खस्थ' खालामबोबाय NDBयाव थानानै गावनि जिउ मोनसेखौ लानानै अफाय थागोन अफाय मागोन मासे दाउसा फिसाजों समान जिबन होननानै जोङो रुजुनानै जोङो नांबोदों मावबोदोंमोन दिनै बे हिसाबै जोंनो नांगोन जेरैखि जाया जोंनो होनांगोन जोंनो जेब्लासिम होआ अब्लासिम जोङो सिरि थाया जेब्लासिम जों मोना अब्लासिम जोंबो सान्थि गैया बे हिसाबै जोङो बुहुत प्रग्रामबो लालांबाय थागोन जोङो रेलिबो खालामगोन धरनाबो खालामगोन जोङो सेक्रेटारि अफिसाव धरना खालामगोन NDBखौ जुदि सान्थि भाबै दोननो हायाबा बिथांमोना सेक्रेटारि अफिसा बन्द' खालामहैगोन जोंखौ मा खालामनो जों थैनोबो गिया दा थांनोबो गिया खारन जेरै सिगां जोङो थैनो होननानै जोङो ओंखारखानाय जाथिनि थाखाय जोङो जिउखौ बावखानाय जोङो दिनैसिम सान्थि गैयि हिसाबै जोङो दिनै मा जोंनि जिबन दान होनायखौ जों दासिमबो बोखारनानै लाखायाखै बे हिसाबै जोङो गोख्रोङै बुङो बिथांमोनहा मोनसे नाटक ड्रामा खालामबाय थायालासिनो सिदा सिदायै मोजां मावजानायखौ जों लुगैगासिनो केस उइद्र' गासैखौबो माने जाहाथे माने फोजोबजोबनानै होयो जोङो दिनै जेन'बा सान्थि होननानै बुङो जों सान्थि भाबै थानो मोनदोंना मोनाखै बिथांमोना जोंखौ सान्थि नुदों नामा जोङो दिनै जानाय लोंनायनि मोदै रुखु गाबनाङो अफायबा थांनाय अफायबा केस कर्ट मारिनांनाय दिनै जोङो एकदमबारे टेनसनजों रुखु गाबबाय थानाङो सिन्था खालामनाङो बुहुत फाग्ला बायदि जायो जोङो साननि हरनि जोंहा साननाय साननि हरनि जोंहा उन्दुनाय खुनु माबा गैया दा बेखायनो जोङो खावलायहरो बिथांमोनहा जोंनि NDBनि जेनाखि मावनांगौ दायथ' मावनांगौ बिबानखौ लाबायब्ला गबिन्द सार रन्जित बसुमतारि सार P.boro सार जोङो लास्ट फाइनालाव जोङो मोनफुङाबा नोंसोर साथामखौसो जोङो मिन्थिनो हागौ दा बे हिसाबै नोंथांमोना NDBनि खामानि मावनो होननानै साफा दायथ'गिरि जाखानाय हिसाबै गभर्नमेन्टनि आखायाव नोंस्रा दंखायो हिसाबै नोंस्रा बेखौ मावफुंनानै होनायनि सायाव नोंस्रा मा खहा दङ दा बेखौसो आङो फोरमायथियो जोङो गोजोननायखौ नांगौ जोङो नोंसोरबायदि सोरबाबायदि जेन'बा नोंसोरबायदि जोङो गावबागाव उदैखौल' सुफुंबाय थानानै दस्राया मा जानानै दङ मा रोखोम सोलिनानै दङ बेखौ नोंथांमोना खबर लाफेरदों नामा
जोङो दिनै बिबायारिजों समान जानानै दङ दिनै मानसिफोरनाव बिबायनाङो मानसिफोरखौ बुंनाङो खावलायनाङो सोरजोंबा मोजां होनजागोन सोरजोंबा गाज्रि होनजागोन जोंनि माखासे सिस्टेम माखासे जेन'बा समयसा जेंनानि सायाव जोङो बेफोरबायदि जेन'बा बिबायारि सिस्टेम जानाङो नोंथांमोना खुसि मोनदों नामा बा नोंथांमोना मोजां मोनदों नामा आङो दिनै नोंथांमोनानो नुबाय निउस पर्टेलाव आङो होलाङो दिनै सोरनिबा अनसुंथाइ मोननानै आङो नागालेण्ड कर्ट मारिहैनाङो बा सोरनिबा माबा मोनसे अनसुंथाइ मोननानै जेन'बा माबा मोनसेखौ समाधान खालामनाङो नोंथांमोना जोंखौ बेसेबां असान्थियाव दोननो सानखो बेखायनो जोङो गोरायै बुङो नोंथांमोनखौ जोंनि खामानि मावनांगौखौ जेरैखि जाया मावनानै होनांगौ जों बेखौल' दाबि खालामो